धर्मेश्वर लाहारनि भटार कार्ड, पेन कार्ड, आधार card, driving लेखाजों लोगोसे गोबां गोनां गोनां डकुमेन्टफोरा गोमादों। गसाइगाव बिनाकाटा गामिनि आसाम पुलिसाव साख्रि मावग्रा धर्मेश्वर लाहारनि गोनांथार डकुमेन्टफोरा गोमादों। धर्मेश्वर लाहारनि फोरमायनाय बायदिब्ला, तामुलपुरनिफ्राय न' फारसे फैनाय समाव बड'लेण्ड बासाव भटार कार्ड, पेन कार्ड, आधार card, driving लेखाजों लोगोसे गोबां गोनां डकुमेन्टफोर सोनानै लानाय बेगखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा कारिगाव गारिनिफ्राय लानानै ओंखारदों। गावनि गोनां गोनां डकुमेन्ट थानाय बेगखौ लाना थांफ्लांनाय सुबुंखौ खिन्थाहरफिनो धर्मेश्वर लाहारिया खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। थारमाने आं न'आव फैनो होननानै फैदोंमोन बड'लेण्ड बासजों। आं तामुलपुरनिफ्राय गाखोदोंमोन आरो बेनि समावनो फैबाय थानायाव गारियाबो भिर हिसाबै फैदों। ओमफ्राय दाना आंनि बेगा गोमानायलाय कारिगावआव गोमादों होनना बुंदों आरो। ओमफ्राय आंनावबो जा दं डकुमेन्टस दंजोबो, आइ कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड, सब किसु दंजोबो आरो। दा बेफोरखौ मोनफ्लांबायबा सोरबाफोर अननानै जुदि आंनो डाइरेक्ट हरनो गिदोंब्लाबो सोरनिबा माबायाव बुंनानै हरजागोन बा दस्राफ्राव जुदि बे बिसमुरि बा कारिगाव खाथिफ्राव थानाफ्राव आं एन्ट्रि होखादों, बे थानाफ्राव हैनो हागोन आरो। दा बेनो आरो। माबाखौ बुंफाया आरो जेनेबा तामुलपुरनिफ्राय तामुलपुर जब मावोमोन बेखौ जबनिफ्राय पुलिस थानायाव। औ, बेखौ। थारमाने आङो तामुलपुराव माबा पुलिस साख्रि मावोमोन आरो। दा पुलिस साख्रि मावनाया ओमफ्राय सोरबाफोर बे आंनि आइ कार्डखौ मोननायखाय गिदोंबो जानो हानाय। जेबो गिनांगौ बाथ्रा गैया। बे जायखिजाया आं मोनफिननांगौल' आरो। बेखौ सोरबाफोर मोनबाय बायोबा, मोनफ्लांबायदोंबा, लांफ्लांबायदोंबा सिखार जानानै आरामसे हरबानो जायो आरो, जेबो साना आङो होननानै। मा मा डकुमेन्टस दङ? डकुमेन्टसा बाव आइ कार्ड दं, आधार कार्ड, पान कार्ड, माने जिथु माबा दं आरो, गासिबो दंजोबो आरो। बेयाव एभ्रिथिं दंजोबो आरो। ओमफ्राय ओरैनो माबा माबा दंमोन फिसा फिसौ, बेथ' जेबो नङा। ओरैनो गारि खागजाबो बावनो दंखायोमोन आरो। गारि लेखाया माने आरसि, आंनि एनफिल्डनि माबाया। आंना अरिजिनेल गामियाथ' ओरैनो गसाइगाव बामोनकुरा। ओमफ्राय आं दा क'क्राझाराव थायो आरो टाउनाव। दा रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरनो सानो? दा रायजो राजानिसिम रायजोनि जुदि मोनफ्लांबायोब्ला आरो सोरबा मोनबा अननानै जेनेबा आंनो डाइरेक्ट होफैनो हायाबाबो सोरनिबा दारै माबानो होफैनानै बा बड'लेण्ड बास स्टेन्डआव होफैबाबो मोनगोन। आं गासिबो खोन्थाजोबखादों। बड'लेण्ड बास स्टेन्डआवबो मानसि दंजोबखायो, आंखौ सिनायजोबखायो आरो गासिबो। दा बेनो आरो।